हेलो लोगोफोर गिबियावनो स्कुलार टिउसन सेन्टार टिउसनालावहाय बरायग्रोना लानाय जाबाय जों दा बे भिडिअ सावरायगोन आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि ससियेल साइन्स एबा ससियेल स्टाडिज बेनि कुइसनफोरनि सायाव सावरायगोन बेवहाय दङ फार्स्ट कुइसनावहाय व्हिच इज द लार्जेस्ट डिजार्ट इन द वर्ल्ड नोंथांमोनाहाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो जायफ्रा चेनेलाव गोदान दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय जे मा होनदों बेवहाय फार्स्ट कुइसनावहाय बबे बुहुमनि देरसिन बालाहामा ना बेवहाय एयाव दङ एन्टार्कटिका डिजार्ट बिनिफ्राय गबि बिनिफ्राय दङ थर बिनिफ्राय दङ साहारा बालाहामा बेवहाय एन्सारा मा जागोन जे माखौ सोंदों बुहुमावहाय बबेयो मा होनो बुहुमनि बबेयोहाय माने देरसिन बालाहामा होननानै सोंदों बेवहाय ना अपसन नम्बर एआ जागोन एन्टार्कटिका डिजार्टआहाय जागोन ओरैनो बेखौहाय जोङो गुसु बालाहामाबो होनना बुङो बा कल्ड डिजार्ट होननानैबो बुंनाय जायो आरो हट बेखौहाय जोङो साहाराखौ हट डिजार्ट बे जाहैबाय हट डिजार्टनि गेजेरावहाय बयनिख्रुइबो देरसिन बालाहामा बियोहाय ना हट डिजार्टखौ सोङोबा मा जागोन साहारा बालाहामा एबा जोङो नैबे अपसनावहाय नैबेखौ गैयाब्लाना एन्टार्कटिकायाहाय गैयाबा माया जागोन एन्टार्कटिका डिजार्टआ गैयाबाथाय साहारायाहाय जागोन बेखौहाय बानायखौहाय जोङो नैबेखौ गुसु बालाहामा होननानैबो सोंनो हागौ जे बुहुमनि मादाव बबे देरसिन गुसु बालाहामा होननानैबो सोंनो हागौ मा जागोन एन्टार्कटिका डिजार्टआहाय जागोन बेना एन्सारा जाबाय अपसन नम्बर एआहाय दाना नेक्स्ट कुइसनाव दङ which of the following is the longest river in the world माने गाहायनि बबेया बुहुमनि लावसिन दैमा अपसनाव दङ मिसिसिपि बिनिफ्राय नील एमाजन बिनिफ्राय दङ कंग होमबा मा जागोन अपसन नम्बर ए नील दैमा बेखौथ' बयबो मिथिखायोना फ्राय बांसिनानो मिथिखाजोबो ओमफ्राय मायाहाय नील दैमायाहाय बेनिफ्राय अपसन नम्बर 3 कुइसन नम्बर 3 दङ which is the largest river in the world माने गाहायनि बबेया बुहुमनि देरसिन दैमा याव दङ गंगा ब्रह्मपुत्र एमाजन काबेरी होमबा माया जागोन फ्राय मिथिखाजोबो गासिबो अपसन नम्बर सी एमाजनाहाय ना गोरलै गोरलैसो कुइसनाहाय बारा गोराखौ लायाखै बेनिफ्राय दङ which is the largest ocean in the world माने बबे बुहुमनि देरसिन लैथोमा इन्डियान असियान पेसिफिक असियान बेनिफ्राय एटलान्टिक असियान बेनिफ्राय दङ आर्कटिक असियान होमबा माया जागोन बेवहाय अपसन नम्बर बियाहाय पेसिफिक असियानाहाय मा जायो बुहुमनि मादावनो बयनिख्रुइबो देरसिन लैथोमा बेनिफ्राय नेक्स्टआव दङ कुइसन नम्बर 4 आवहाय which is the highest peak in Africa माने बबे आफ्रिकानि जौसिन थिखिनि बेयावहाय मा जागोन एन्साराहाय अपसन नम्बर डि माउन्ट किलिमानजारो मा होनो किलिमानजारोआहाय मा जायो बयनिख्रुइबो माने आफ्रिकानि जौसिन मा जायो बियो थिखिनि बा आफ्रिकानि जौसिन थिखिनिया जाहैबाय बेहाय ना एन्साराहाय अपसन नम्बर डिआहाय नेक्स्टआव दङ which is the highest mountain peak on earth माने बबेयो बुहुमनि मादावनो बयनिख्रुइबो जौसिन हाजो थिखिनि ना बेयावहाय दङ एन्साराहाय मा जागोन अपसन नम्बर ए माउन्ट एभारेस्टआहाय आरो सेकेन्डआ माया जागोन माउन्ट केटुआहाय सेकेन्ड हाइएस्ट जागोन बेयावहाय होमबा हाइएस्टआ सबसे जौसिनाहाय मा जागोन माउन्ट एभारेस्टआहाय ना बेनिफ्राय वेयर इज द हेडक्वार्टार्स अफ द इउनाइटेड नेशन्स सिटुएटेड माने जथाय हायुंनि जेनाखि गाहाय मावख' बियो बबेयावहाय दं जथाय हायुंनि जेनाखि मावख' बेयोहाय बबेयाव दं ओमफ्राय एन्सारा मा जागोन अपसन नम्बर ए निउ यर्कआहाय माने इउनाइटेड नेशन्स ना इउएनअनि जेनाखि मानैखौहाय गाहाय मावख' बियोहाय मा जागोन एन्साराहाय अपसन नम्बर एआ बेनिफ्राय नेक्स्टआव दङ व्हाट इज द केपिटेल अफ लेबानननि राजथावनिया मा ना लेबानननि राजथावनिया मा जागोन बाहाय बेवहाय अपसना मा जागोन जोंनाहाय एन्साराहाय अपसन नम्बर बी एन्सारा मा जागोन अपसन नम्बर बी बेरुट ना बेरुट बेवहाय बेरुट स्पेलिंआ एसे गोरोन्थि जादों बेरुट ना होमबा मा जागोन अपसन नम्बर सी बेरुटआहाय मा जायो लेबानननि राजथावनि बेनिफ्राय वेयर इज द हेडक्वार्टार अफ इउनिसेफ जेनाखि इउनिसेफनि जेनाखि गाहाय मावख' बियोहाय बबेयाव दङ बा मा जागोन बिनियाहाय एन्साराहाय मायावहाय बिनियाबो निउयर्क अपसन नम्बर बी बेयोहाय निउयर्कआवहाय दङ बा गाहाय मावख'आ मा जागोन निउयर्क बेनिफ्राय बेवहाय कुइसन नम्बर 10 आव दङ which is the oldest national park in India बबेयो भारतनि गोजामसिन हायुङारि पार्क बेयावहाय मा जागोन अपसनाव जेनाखि दङ ना अपसनफोरनि गेजेरावहाय अपसन नम्बर सी बेयावहाय अपसन नम्बर सी जिम कर्बेटआहाय मा जागोन बयनिख्रुइबो गोजामसिन हायुङारि पार्क भारतनि गेजेरावहाय ना 11 नम्बर कुइसनाव दङ 11 आवहाय who is also known as the Napoleon of India माने सोरखौ भारतनि नेपलियन होननानै मिथिनाय जायो इयाव दं आकबर बियाव दं शिवाजी सियाव दं शाहजाहान
बेनिफ्राय दियाव दङ समुद्रगुप्त सोरखौहाय भारतनि नेपलियन होननानै बुंनाय जायो होमबा एन्सारा जागोन अप्शन नम्बर डि समुद्रगुप्तखौ भारतनि नेपलियन होननानै मिथिनाय जायो नेक्स्ट कुइसनाव दङ कुइसन नम्बर 12 बेयाव दङ गुप्त मुगानि मुंदांखा भारतारि सानखान्थिगिरिनि मुङा द नेम फेमास इंडियन मैथमेटिशियन ऑफ द गुप्त एज बेयावहाय आर्यभट्ट ब्रह्मगुप्त भास्कराचार्य बेनिफ्राय बराहमिहिरा ना होमबा मा जागोन बेवहाय एन्साराहाय अप्शन नम्बर ए आर्यभट्टहाय जागोन बियो जुदि भिडिअ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम गोजोन्थों